खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिखां ब्रह्म गोजोनथाव खौरां हादरनि लाख लाख आबादारि सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां माखासे साननि उनावनो लाख लाख आबादारिफोरनि एकाउन्टआव रां जमा जागोन नंगौ प्रधान मंत्री किसान सम्मान निधि बिथांखिनि 17 नं किस्तिनि राङा 18 जुनाव एबा गाबोन फुङाव आबादारिफोरनि एकाउन्टआव जमा जागोन गाबोन फुङाव साफ्रोमबो आबादारिफोरनि बेंक एकाउन्टआव बे 17 नं किस्तिनि रांखौ जमा खालामनाय जागोन नंगौ आसामाव 17,05,000 आबादारिफ्रा बे रांखौ मोनगोन पीएम किसाननि 17 नं किस्तिनि रांखौ नोंथाङा माबोरै मोनगोन नोंथांनि मुलाम्फा मोनग्रानि फारिलाइयाव दंना गैया आरो मुलाम्फा मोनग्राफोरनि फारिलाइखौ माबोरै नायग्रोमगोन नोंथांमोननो फारि फारि फोरमायगोन गिबियाव नोंथाङा www.pmkisan.gov.in आव लगइन खालाम बेनि उनाव मुलाम्फा मोनग्रानि फारिलाइयाव थां बे फारिलाइयाव नोंथाङा मोनसे स्पेशल लिंक मोनबावगोन बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि रायजोनि मुंखौ होनांगोन आरो बेनि उनाव नोंथांनि जिल्ला आरो गामि पन्चायतनि फोरमायथिखौ होनो नांगोन गासिबो फोरमायथिखौ थार महरै आबुं खालाम आरो होखांनायनि उनाव क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांनि मुङा मुलाम्फा मोनग्रानि फारिलाइयाव दंना गैया नुनो मोनगोन आरो जुदि नोंथांनि मुङा मुलाम्फा मोनग्रानि फारिलाइयाव गैया अब्ला नोंथाङा 155261 आरो 01124300606 बे मोननै हेल्पलाइन नाम्बाराव कल खालामनानै खौरां लानो हागोन मोनसे गोजोनथाव खौरां बीए सेथि सेमेस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गोविन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गोविन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 70022 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन